खुलुमबाय JN बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। हरखाब अर खामनायजों गासै 35 बिगा हानि माइ आबादा खामनानै सेवहांगार जादों। बे दुखुनांथाव आरो गिथावना अर खामनाया मैया बेलासे समाव बाक्सा जिल्लानि मुसलपुर बोरिमुख साखाथिनि न'पारायाव नुजाथिदों। मिथिनाय बादिब्ला सासे सुबुङा माइ हाखांनाय नाराखौ सावना होनायावनो गुबुननि माइ आबादाव बारस्लायलाङो। गोबां रोहो रोहो जोंनाय अरा माइखौ खामबाय थानायनि 3 घन्टानि उनावसो डिजास्टार मेनेजमेन्ट फायार ब्रिगेड हानजाया गोब्राब नाजानानै अरखौ खोमोरनो हायो। नाथाय बे अर खामनायाव दिनेश ब्रह्म, दन्दा ब्रह्म, तिलक पाठक आरो एन्टनि वारिनि गासै 35 बिगासो माइ आबादा सेवहांगार जालाङो होननानै मिथिनो मोन्दों। चिरां जिल्ला बेंटल बाजारनि साखाथिजों बोहैलांनाय आइ दैमानि बिखायाव जेसिबिजों सिमानि बाहेरा बाला अन्थाइ बुरखांदों, जायखौ कारिगर आरो बेंटलनि रायजो राजाफोरा साबजानाय मोनाखै। मानोना बे आइ दैमानि बिखायाव भुटान रायजोनिफ्राय गोजावनानै थाफैनाय बाला अन्थाइफोरखौ दिनै एसे गाबोन एसे सानफ्रोमबो बुखांबाय थायोब्ला साखाथियाव थानाय गोबां गामिफोरा दैजों बुखारजानो गोनां जागोन। बेखौ नोजोर होनानैनो कारिगर आरो बेंटलनि रायजो राजाफोरा लोब लोब आइ दै लामायाव ओंखारबोना सिमानि बाहेरा बाला अन्थाइ बुरखांनायनि हेंथायै अजद दैखांदों। बाक्सानि साउदरबिटायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। भबानिपुर सालबारि थांलाय फैलाय लामायाव बे जाब्रबथाया जादों। जायगायाव जिउ गोमायो साइकेलजों फैनाय सासे बर' सुबुङा। थैनाय सुबुंखौ हटापारानि लंकेश्वर सरगारि होननानै मिथिनो मोननाय जादों। AS28AC0217 नम्बरनि गोख्रों खारनाय गंसे मेजिक गारिया हरखाब साइकेलजों फोथारनिफ्राय फैबाय थानाय लंकेश्वर सरगारिखौ सौदावफैयो। लोगो लोगोनो साइकेलजों फैनाय सुबुङा जिउ गोमायो। जाथायनि उनाव पुलिसा नुजाथिफैनानै मेजिक गारिखौ हमनानै सालबारि थानायाव लानानै थाङो। जनाइनि 515 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाथायावनो जादों 4 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम। जनाइ महकुमानि राजाखाना 515 नं माहारियारि राजा लामायाव बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजिनिफ्राय जनाइ फारसे फैबाय थानाय AS02J2492 नम्बरनि हिउन्डाइ गारिया खारनाय गोख्रैथिखौ दबथायनो हायियावनो बे जाथाया जायो। जाहोनाव गारियाव थानाय 4 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ जनाइ अरुणाचल सिमानि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जेसिपि पार्थ महन्तनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मैया गुवाहाटी गरसकनिफ्राय 500 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो, जायनि बेसेनखौ खमैबो 3.5 कौटि होननानै मिथिनो मोननाय जादों। कौटि रांनि गान्जाखौ बोखांनो हानायजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौबो पुलिसा हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जादों मनीष कुमार, सन्जय कुमार, दीनबन्धु कुमार आरो नवीन कुमार। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला बे कौटि रांनि गान्जाखौ NE01AA3038 नम्बरनि गंसे ट्राकजों नसुंसे रायजोनिफ्राय लाबोबाय थादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।